कम सावक काम खायो बिसी तिप्रासानि बागै बाक्सा सावक तिप्रासा बुखुक मानसिबो जे तिप्रासा सावो कामेर काम कुनो खाया मुख्यमंत्री लगिबा तंनाय मतै हाय मुख्यमंत्री जों मायाखौ तिप्रासानि बाइकखौ काहाम प्रोफेसर मानिक सानो मानै दिनै हास्तेनि जतनि माया गोनां खा गोनां बखा गोनां तिप्रासानो हामजानाय मुख्यमंत्री याके दिनै बोरैनि यागो दिनै खोदोंबांनि थाख दङ बयलानो हामबायाफोर दिनै तिप्रा हास्तेनि मन्त्रि बख्रक मन्त्रि अख्रा माया गोनां खा गोनां मुख्यमंत्री प्रोफेसर डॉक्टर मानिक साजिनो ते हामबायाफोर जोंनि संसद ते जोंनि राज्यनि प्रेसिडेंट राजीव भट्टाचार्य महाशयनो ते हामबायाफोर जोंनि एरियानि जोंनि विधायक बरम गोनां रामपद जमातियाजिनो ते हामबायाफोर जोंनि बीएससी चेयरमैन ते हामबायाफोर ओ डिस्ट्रिक्टनि डीएम ते हामबायाफोर जोंनि हेन्डलूम हेन्डिक्राफ्ट डिपार्टमेंटनि डायरेक्टर ते दफानि सामुं दांनाय सबिता नागनो ते पुस्तक आचुकजाक मीडिया ते बुकुकसं आंनि रांसांनि खाजानि बुकुकसं ते आं अल्प बाक्सानाय जोंनि सरकार जोंनि राज्यनि मुख्यमंत्री तिप्रासानि बागै वानसुगो जोंनि बागै वानसुगो निनि बागै वानसुगो आंनि बागै वानसुगो ओ किल्ला सारा त्रिपुरानि बिथिङाव श्रेष्ठ किल्ला आंनाय ओ किल्ला बाहायगाय नरंनि फुसकांगाय एकलव्य स्कुल नरंनि फुसकांगा खेलानि स्कुल किल्ला हांगाय सिंनि जागत थोंतिनि उरनि जारा किल्लानि बर'रावनो फुटबल थांनाय हिंगायनो साइमानो किल्लानि बर'रावनो सारा भारतवर्ष साइमानो ओ किल्लानि बर'राव फुटबल गोरों बर'राव आमानि बागै स्कुल खेलानि स्कुल दङ सेन्टिटिभ फुटबल मा दङ तिप्रासारावनि बागै हस्टेल दङ बोरै बोसारावनि बागै चेला बोसारावनि बागै आमानो माया गोनां खा गोनां जोंनि राज्यनि मुख्यमंत्री बुखुक बाइक कम सावक काम खायो बिसि तिप्रासानि बागै बाक्सा सावक तिप्रासा बुखुक मानसिबो जे तिप्रासा सावो कामेर काम कुनो खाया जोंनि राज्यनि मुख्यमंत्री खाय बुखुक बाइक कम सावो काम खायो बिसि मनि उदाहरण सारा त्रिपुरा राज्य 20,000 बुरिरंनो खोदों बांजानाय 20,000 बुरिरंनो 20,000 बुरिरंनो खोदों बांजानाय आगामी दिनाव ओ बुरि बोसारंनि बागै ओ बुरिरंनि बागै बुमारंनि बागै मुख्यमंत्री तेबो काहाम वानसुङै दङ आमायनि बागैनो जोंनि मुख्यमंत्री याक्रामा खायनाय जोंनि मुख्यमंत्री लगिबा दंनाय मतै हाय मुख्यमंत्री जों मायाखौ तिप्रासानि बाइकखौ काहाम प्रोफेसर मानिक सानो मानै तिप्रासानि माइ बाइकखौ काहाम जोंनि बाइकखौ फिराव गैनाय जोंनि बाइकखौ कुसुम खायनाय मुख्यमंत्री तिप्रासानि बागै जे खायना नांगौ सौ विकास तुम जा करो तैनाले जों जा करो सनो मते हाय मुख्यमंत्री बर माननाय बाक्सा का सुरत सेंटिमेंट तिप्रासा हो कोनो काम करै कोनो काम खाया सेंटिमेंट से फनांगो सेंटिमेंट बाय बहागो माइकलाया खाजानि तो हते बुकसो जारा जोंनो शिक्षारिनाय तैरिनाय कारेन्टनिनाय लामानिनाय बिनि लगिस्टिक्स तंनाय सेंटिमेंट बाय जोंनि बहाग पुंया सेंटिमेंट बाय बहाग दापो सेंटिमेंट बाय बहाग पुंया कक बाय बहाग पुंया जारा जोंनो माइसारिनाय जों बिनि लगी तंनाय ए बिसिकक सालिया हरं थागा जोंनि कायसानां कयबो आंनि बुकुक संनो जोंनि खा गोनां माया गोनां
बोखा गोनां kok sai paya sa payungton morok dagane takul de musnani koimu bini kok onek kok kaham sanai sini tibasan bagai tamo tamo buska khainai mokok paya sa payungton norok takul tule jotono hambai jotono khulumbai ka jotoni nok nukhumno ishor hamari ritho jotoni nok nukhumno khasimang tungtho sini मुख्यमंत्री kaham kunkai tongmantho ishor bono tamo phanitho sini dofano kam khaina bagai jotono khulumbai ka hambai শিক্ষারি নাই তৈরি নাই কারেন্ট নাই লামারি নাই সেন্টিমেন্ট में bahag tapho sentiment में bahag punya ko pai bahag punya jara sino maisari nai sung bini logi tongnai